बर' बाजार ओनसोलनि आरो धुपगुरि बोरिगामि गेरुवा रौता बे गासै ओनसोलाव आरो उदालगुरि जिल्लायावनो सिनायजानाय सासे गोख्रों समाज सिबियारि बर' हारिखौ जेब्लाबो गोसो गोरबोजों अनसायग्रा फोजाखांगिरि राफोदाय बिथांनि बिमुं होनाय जादों रबिराम दैमारि। बिथाङा धुपगुरि बोरिगामिनि बिथांनि गोसोखांथियाव धुपगुरि बोरिगामि आफादजों लोगोसे बिथांमोननि युथ जि मोनसे क्लाब दङ आरो न'खरनि बिथांनि फिसाज्ला गिदिर रनसायग्रा दैमारि ज' लोगो नांनानै फुटबल कम्पिटिसन बिथांनि मुङाव होनाय जादों आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम आरो बे जोबथा हाबाफारियाव गामि आफाद बिथांमोननि लाइमोन आफाद न'खरनिया हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। रबिराम दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो बिथाङा गोलाव समनिफ्राय जिहेथु आं बे ओनसोलनिनो आंनि गामिया साखाथियावनो आङो उन्दैनिफ्रायनो मिथिगौ आरो बिथांजों माखासे सम बर' हारि जौगानाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' बाजार आनसलिक गोदोनि दरं जिल्ला आथिखालनि उदालगुरि जिल्ला खाथियाव थाफानानै बिथाङा थोंजोङै खेंसालियै जथेस्थ' मदद होबोदों आरो उननि समाव समाजारि राजखान्थियारि बिथिङाव हारि जौगानायनि बिथिङावबो बिथाङा सांग्राङै कनसियासलि मैखोमै रल लाबोदों। सासे मोजां आबादारि सासे खोब साधारन बेक्ति किन्तु हारिखौ गोसो गोरबोजों अनग्रा सासे सुबुंमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया किन्तु बिथांनि मुङै बिथांनि जे हाबा मावलांनाय आरो गोसोखांथियाव न'खरनि सोद्रोमा गामि आफादा जि मोनसे जोलुर बादायनाय होदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। आङो धन्यबाद होगोन आरो दिनै फाइनाल गेम बेनि गेजेरजों बे ओनसोलाव खौसेथि बे ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा दिनै बे गेलेनायखौ नायनो फैदों। खाथिनि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय क्लाब बिथांमोना बेयाव बाहागो लादों। बेनि गेजेरजों गेलेनायनि बिथिङाव मोनसे स्पिरिट मोनसे केरियार दानाय आरो जोंनि गेजेराव गेलेनायनि फारसे जि मोनसे सांग्रांथि बेयो गोग्गोमै महर लागोन आं मिजिंथिबाय आरो दिनैनि जे हाबाफारि बे थारैनो मोजाङैनो जाफुंसारबाय आङो बेखौ मोनदाङो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव गोदानै खुलिदों गंसे शपिं मल। क'क्राझार सहराव थानाय गोदोनि बाजार इन्डिया शपिं मलखौ सिफायनानै गोदानै भि मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। क'क्राझार सहराव थानाय गोजाम अभारब्रिजनि गुदियाव एबा एमआरएम हस्पिटालनि अपोजिट साइडआव गोदानै भि मार्ट मुंनि गंसे शपिं मल खुलिदों। बे गोदानै खुलिनाय भि मार्ट शपिं मलाव नोंथाङा गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। जेरै उन्दै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै ओंखाम ओंख्रि संग्रानि आइजें आइला आरो बायदि मुवा बेसादफोर मोननो हागोन। नोंथाङा बे भि मार्ट शपिं मलाव नोंथांनि नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ थांनानै गावनि गोसो बायदि बासिनानै लायनो हागोन।